गभर्नमेन्टनि पलिसि गैयिनि थाखायबो जादों। दा बेवहाय जि पइन्टआव जों दङ फाग्लाबारि, बेयाव खाथि मोनथाम दै, बेनिखायनो दुखुनांथाव जादों। दा सरकारखौ आङो नारसिनो बिथांमोना थाबैनो बेबस्था लानांगौ। दा दैज्लाङावथ' माबेसे खामानि मावो, बे दै खुरखानायनिफ्राय होबथानो थाखाय गुबै खामानिखौ मेसेङावनो मावनांगौ। थेवबो बे खुरखानायनिफ्राय एसे होबथानो थाखाय जि एसे साइन्टिफिक मेजार लानो हायो, बिथांमोना बिफानारि फोरजों आं रायज्लायगोन आरो बिथांमोनखौ नारसिनगोन कि